Hello everyone, welcome back to the channel. This is Tim, a video creator. लोगोफोर जोंहा दिनै माने आदानि एनिभार्सारि दं आरोना बेवहायनो फेमिलि पार्टी दं नालाय दिनै ओमफ्राय आं दा थांनो नागिरदों ओमफ्राय दामफारजों आङो बाला बिहरदों आरोना न' माबा प्लास्टार ढालायनो होननानै गैया दाबो मोनफैया थगायबाय सालाफ्रा बेलेगावसो गारहैग्रोबायनो ओमफ्राय दा लामायाव नेगासिनो आं माला फैगोन होननानै ओमफ्राय र' खामानिखौ मावहैग्रोसै आङो दाउबो गोदान नांगौ दंनो ओमफ्राय अमा सावगासिनो दं नोंसोर अमा सावनायखौथ' देखायनो हाया नालाय भिडिअफ्राव ओरैनो हेरेसमेन्ट माबा फैलाबायो कमिउनिटि गाइडलाइन्स फैयो ओंखायनो देखायनो हाया दाउआ खासि गोजा हमना दोनजोबखाबाय नैबे बारा जाजोबाखैनो खासि ओमफ्राय बै इसोर खासि जाजोब्बाय नै सेंग्रा फिसा फिसा लागायनोसै दा र' गोगोमखा बैथिं अमा सावगासिनो खाथियाव लाहैथ'ला आङो खाथियाव देखायबा एसे बोरैबा जायोना मैगं सायगासिनो नै आनैमोना आलु मैगं बेलाथि सामब्राम आनै देरसिन आरोना बियो ओमफ्राय नैबे आनै एसे उन्दै बारा उन्दैबो नंजोबा जोंहा आफानि बिनानाव गोजा सानैबो बिनानाव असे बुरिसिनबाय आनैया थाब हाबा जाग्रोदों नालाय ओंखायनो बुरिग्रोबाय बिहामजो फिसौला फिसौजो मोनजोब्बाय बेलाथिजों नाजों हा लाब्रा ना बेयाव आब'आ माबा संगासिनो मा संदोंथाय आब'आ ना एवदों हा ना एवदों ना लकेल ना मामाया नै आजा नों ना जागोन हा नों ना जागोन नाखौ जागोन नोङो हा ओइ बाजैया नै माबा सुगासिनो दं माबा बिसिनि बार्थडे दङ दिनै बाजैनि एनिभार्सारि 3 इयार्स जागोन नामा 3 इयार्स ना 2 इयार्स 2 इयार्स जासिगोन दिनै हाबा जानाय डेट अमा सावनायखौ बारा खाथियाव लाजाबाय थाया नङाबा माबा फैयो कमिउनिटि गाइडलाइन्स फैयो इनिफ्रायनो लाहरबाय आं दा देखायगोन आरोना गोदाबा नै लोगोफोर दायो दाउला खासिखौ बुथारनोसै गोगोम पार्टिया दिनै खासि गोजा दाउआबो माखासेया खासि जाजोबाखै खिंगुर गोलाव गोलाव मोनायावनो हमनानै दोननाय नामालै हगारनाङा दै जों मोनजोब्बाय दा माथाम ल'खासो दं इयाव मासेल' संबाय खासि नै लोगोफोर आदानि हाबानि दिनै एनिभार्सारि दं नालाय ओमफ्राय दाउला खासि जानो नागिरदों आरो बे खासि जाजोबाखै नै खिंगुरा गिदिरथार मासेयावनो 2.5 केजि 3 केजि जानाय आरोना दाउआ ओमफ्राय एसे फुगासिनो आमाइजों आदाजों ओमफ्राय बैथिं अमा सावगासिनो दं बारा देखायजाया अमा सावनायखौ बारा देखायहरना माने कमिउनिटि गाइडलाइन्स फैयो नालाय इउटुबाव ओमफ्राय दा जोङो फेमिलि पार्टि दङ दिनै ओमफ्राय गोदानसै र' नायलांबाय दा नोंथांमोना दा नुलांबाय थागोन जानायखौ लोगोफोर आंथ' अमा गोदानानै फैखांबाय दहायनो आदामोनाव ओमफ्राय गिफ्ट लांफैनो बावदोंमोन जोङो मैयाबो बावदों ओमफ्राय दायो हामफेजों आंजों लांफैब्रबबाय ओमफ्राय हलि फुनजानो गिनाय आङो हेलमेट गानगासिनो आरोना मैया गेलेखांखाबाय जोङो जानाय नङा थांनोसै दायो ओरैनोबा बिराद सिनायनाय दखानाबो मोनसेबो गैया ओमफ्राय दा जोङो लेंहरब्रबनानै लाबाय आरो थांसै चलो कनिष्काखौबो गारबोदोंसो न'आव गालांनानै थांनायसै आरो नोंखौ गालांदों गिदिंना थांसै मामि गालांदों नोंखौ गालाङाखैलै गालाङाखै हेलौ थ' जा थांसै केक जाहैसै केक जाहैसै मोनबायानो नै लोगोफोर दहाय नोंथांमोना नुनाया दाउ खासि आं टाउनाव थांबायना
टाउन थांना फैबाय गैला बेदर मोननायासो गैया थांजोबबाय दखानफ्रानो बन्द' गोजा सारायाव बेदराव सोनांगौमोन हलि ना हाब माथो हाराफोर गारला जोबथारबाय नोंसोरलाय बायनाय बुस्थुखौनो इयाव मा संदों दालि ओंखाम बुरजालाय हागोन ना हाया गैया दायो दै गुदुंसो खालामग्रोदों बोरो मा संदों आइटेमा सालाद बेहाय लाब्रा ओमफ्राय बेबो लाब्रा नै अमा बिथै ओमफ्राय मा मोनखो नैबे पापर सुपारि जाबायानो नैबे लकेल नैबे दालि संगासिनो दायो नै ओंखाम खाबाय नैबेहाय नाजों बेलाथि संगासिनो फेमिलि पार्टि दिनै माने आदानि एनिभार्सारि दं नालाय 2 इयार्स कमप्लिट जाबाय दसे उनाव दा केक हागोन र' नै मनेस्वर ओंखाम उखैबाय ना रानलाय सब गासिबो फेमिलि गोजा नैबेबो आनै आफानि बिनानाव बेबो नैबे फिसौला गोजा मा थफि हमगा अनिस्का बुरजा लोगो मोनथारबाय ना हा अबाव फैदों हा आयंनि हेपि बार्थडे जासिगोन ना हा केक हागोननो आयंआ बोरो आयंआ आबौ हा आमाय ओमफ्राय सादों नामा सादों नामा हेन्डसाम बावसो आसोला दाबो नै डायलग होलाय एसे डायलग होब्रा दे नैथिंजा सार दंफैयो दासो काश्मीरनिफ्राय सुटि लाना फैदों बा जुमाय लोंनो नागिरदों ना नोंसोरलाय हा जुमाय लोंसै ए फेगोन माथो नोंबो लोंगोन जुमायखौ हा बोरो बाबाया मानो फैयाखै बाबाया अबाव थांदों हा अबाव थांदों फंबाय बिनानाव बेवाइफोर बायदि सोमोन्दोआव थानाय जोंनि न'खराव नुजाथि फैनो हानाय आलासिफोरखौ आङो साबायखर बावनाय थाबाय बे जोंनि नैथि हाबानि सानाव नुजाथिफैनो थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावबाय दा बेजों लोगोसे आङो जानाय हाबाफारिखौ थि खालामनाय जादोंमोन बेजों लोगोसे आं लाफानाय जाबाय आरो न'खरै फेमिलि जहै मोखां नायलायै हिसाबै आङो खुंनो लादोंमोन नाथाय सिगाङावनो लानाय समाव हाग'आखै दा बेखायनो बेजों लोगोसे लाफानो होननानै आङो नैबे हाबाफारिखौ लानाय जादों आरो दा बेखिनिखौनो आं बुंनानै आंनि मेसेजखौ आङो जोंनि बार्थडेनि केकखौ फोजोबनो थाखाय आङो बुंनो थाबाय दा जोंनि हाबानि बोसोरा बोसोरनै जाबाय ना नै होनाय जादों आरो ममबाथिखौ
Hei rồi. Đây. Hay rồi. Đây mình thấy con đây. Happy anniversary to you. Happy anniversary to you. Happy anniversary to you. Berarti aku udah. Deh, macam rau pun nak. Kita jin deh. Happy 2 years complete जानाय नि दिनै केक हाबाय दे बाजिनो दौदो आखबना हो अ धनिसकायाबो जाबाय ओइ नै एसे अनखांनोबो Oरै fै थ' मामि ओरै फै Wow, beautiful. Ano, sampai duit. Nước khi mới đồng phi. Ông sáng lên ông trẻ. Ơi mami. Kimera mau sebentar ya. Hasil water lagi hai. Saya go, udah sekian sampai. Video. Water rasa saja. Ba hôm lên giặt Final boss. Tasty. dia sih benar nih. Gila mana macam ni? Ini sudah kapan? Oi, unboxing खालामबाय मालाय बाजैनो मालाय बिहावा डेनभार लायबावसो नै Sabun. मा बिलाइ साबुन जानो मा बुस्थु बिलाइ मा जिनिस बिलाइ buy one get one free मोनसे बायबा मोनसे फ्रि दां नायदो वा गोथाव जादों जायाखैब्रा सेंग्राफोर नै सेंग्राफ्रा जाबाय गोथाव जादों नाजि उना मिथिया लाजिलायदों दांलै दासो जोंयो उना मिथिया गोथाव जादों हा टेस्टि हाबा मोनजाबावबाय ने आमायनि ने आखिथिं सायो नोंहा
Ha? Jaदो dे जादो जादो जानो हागोन नालाय बियो बाजैयालाय मा रानदों बाजै बानलु बानलु लकेल ना बेलाथि ओमफ्राय बिथिं माबा दाउ खासि दं आं गोदानै नुनाया लोगोफोर बेनो बिसोरो जायै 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 हाजो बायदि जालायबाय नालाय बेदर हाराया बेमारियाबो गोथारदों जायाखै जालायबाय नै हाजो बायदि जाथारबाय जानायावनो जानाय खामानिबो मावाखै बिसोरो बिहामजो बिखुनजो ओमफ्राय नैथिं बिखुनजोआ मावगासिनो नै आनैया जानानै सालुसो आरो बे जाग्राया बिखुनजोआ सालथार बेदर हाना लाखुमाबाय जल्दि रानफैदोसो खोब्बाय सिमबो जागासिनो सेरेब लांगोन जादों गाबोन स्कुलाव जानायलाय बाहाग बानायगासिनो गाबोनथ' बिस्थिबार नालाय मोनजाया समफोर जानो थाखाय साब्रैनि बाहागजोंनो आदा खिसुइ खागोन दाउ खासि दहाय नोंथांमोना नुदोंमोन ना आं गोदानायखौ बेनो ओमफ्राय नै सालादखौ रानियासै नामा फेमिलि पार्टि मा बियो लकेल माबा ओइ मा होनगोन बेखौ दाउ खासि बिथिंबो जागासिनो आनैयालाय मिरामिससो नामा मिरामिससो नामा नोंहा ए बेदर मोनफैथ'वाखैना दे जादो माथो उन्दुलांबाय सासे जाबाय नै आफा उंलाया आदै जोंथिंबो आदै दं आफानि फंबाय गोजा गासिबो फंबाय बिनानाव ओमफ्राय दङ बिमादैबो दं बैथिं माबा जानायबो बिबथै जानायबो दं आबै आबौ आंनि गासिबो फेमिलि गोजा न'खरनि दे जाद' दे गोबावनि उनाव दिनैसो माने मोखां नायलाय नायलाय जालायबाय जोंबो आदैमोन गोथाव जानो जायाखै आदै एकदम बरिया मामायनि मा होनोमोनलाय एनिभार्सारि जानाय गिदिङाना गोदान सोदोब नालाय दे जादो सालाद दं नैथिं दहाय नोंथांमोना नुदोंमोन ना बलखौ लादोलाय ब्रा रब्रा आं खोन्थानि बे माबा दाउ खासि जागासिनो मालाय उनि आदैया नै जाबाय आं माने जोंहा मामायनि इउनिभार्सिटि बेयाव नै जाबाय जानोसै आइटेमखौ एसे आइटेमा मा मा दाउला खासि ओमफ्राय अमा बेदर ओमफ्राय ना दङ सालाद दं दालि जहल लाब्रा दङ गासिबो दङ दे जादो दे जादो आदै जादो नै आंबो जानोसै र' नैथिं नै हौवा गोदाना रानगासिनो दङ आदाया लाब्रा रानदों लाब्रा मा पापर एसे हो एसेल' दे नैथिं आमाय आरोना जायाखै गोथावथार मा मा ओंख्रि दे खोन्थादो दालि जहल ओमफ्राय दाउ बेदर ओमफ्राय सालाद मोनसे दङ ओमफ्राय लाब्रा दङ मोनब्रै मोनबा अमा दङ अमाखौ जायासै आं बिथिं दङ आमाय थिखादार जोंहा जागासिनो दं मा जादों होनलाय अमा बेदर जागासिनो दं नै दाउ जादों सालाद जादों लाब्रा जादों एनै ओंखाम जानो हालालै दहाय बिराद जाबायना मोनब्रै मोनबाना आइटेमा बिथिं जा बर'नि जाखांफुनाय नायल' जाल' सासेल' जोंनि गामिनि सिंगार बिथाङा साननैसो उनाव नुनो मोनगोन नोंथांमोना भिडिअ दाबो दा जागासिनो नै वारि होनबाथाय सिनायखायो आरोना दे जादो जों बैनियाबो जागासिनो जों जाग्रोसैलै हिनजाव गोदान राननायखौ जानोसै दिनैनि थाखाय आदै जाला आङो जाला अमा जाफुला आं जाबाय लोगोफोर
टेस्टी 만나고 돼. दाउला खासि जानो नों दाउला खासि लोगोफोर नोंथांमोना सानदों खोमा आं दासो सोरजों ओंखाम जाफादों गासिबो आफानि फंबाय गोजा आरोना असे नैबे आदैया सेकेन्ड फार्स्ट आरोना आफानि फंबाय ओमफ्राय नैबेनि उनाव आदैया सेकेन्ड 3 नम्बर ओमफ्राय लास्टआव नैबे आदै 4 नाम्बार जोबथा ओमफ्राय गासिबो मटु मटु गोजा ओमफ्राय आफायाल' जोंहा एसे हामख्रें आरो मिरामिस जायो नालाय बांसिन नाल' जायो 4 नाम्बार आदैया एक्टरसोमोन सिगाङाव आसोला हा आङो आबैनि नोंस्रा आबैनि बिनानावनि फिसाला आदै नुदो ada cuma nudu. आरो नैबेबो आदै आरो बैबो आदै आं दहायनो लाखाबायब्रा नोंसोरखो जाजोब्बाय होमबाबो लाबावनांगोन ना दे जादो जादो दासो जागासिनो जादोंमोन बिहामजोआबो हायदों आरो होदों फुंलायलायसिनलै बिखुनजोफ्रा बाजैनि एनिभार्सारि दंमोन नालाय दिनै नै जागासिनो आनैमोनाबो बिहामजोनि राननाय जायै फुंलायथारसिन बिसोरो बेबो बाजै गेजेर आरो बियो सेकेन्ड माबो जादोंसै नाबो जादों दाउबो जादों जि दं बेखौनो जादों गासिबो खनसुनायालाय मामा अमा दाउ ना सालाद पापर दालि जहल मायो जिदा गोदावसो बक्सानो नांथाबायसो माबा जाखांनायनि मोसानांगौआनो गैलासो आं नङा दै नैनि नै हारा होदों आङो पकेटावसो एसे लादों गाबोन जानो नैबे नोंनि आनैखौ आं गोदोआव बादों आरो आं गोदोआव बादों बै सोर आबौ बे आं हा बेजोंनो आं Hey, Dogana. Who are you? साला Who are you? Who are you? हयथ' Wait. आयें आं He. this is This is he. Yeah. आयौ थाङा रायलाय क'क्राझारनि मानसिफ्रा नुयोबा नोंखौहाय सोरनिया? माथो थिगानो दङ होननानै आयौ Ayo. क'क्राझार बोराय बे बिदि बुंनो आलै आयौ Hadia tight by walking along. मानो बायनो Hadia in 19 Ayo. बायाखै Tight by Marakai. खोमायासो जायाना नैबेसो जाया खोमायासो ना खोमासो जाया Hin bolay, you're in it. Hadia by walking. Nuna Manam, Abo. Nuna Manam. What is your name? My name is Binen. Baina. Binen.
BIN BN Bina Bina BINEN Bina Bina là क्या hả BIN thế ra cái bạn là BIN Bilen BINEN BN siapa yang maten Bodoh English yang bau bukan hak lah juga bodoh nih BIN खानाया माथो अमरेश पुरि बायदि जाथारबाय अमरेश पुरियाबो हास्रा बावलासो ayo gasin dong सोर बेलाय गब्लाब्लानो bla bla Mabrek मानसिया बे आबौआ अबे जायगानि होनदोंमोनलाय नोंना गामिखौ खिथालाय kami नोंनि गामिया दा जोंनि माजबाटाव दंफैयो आरो उदालगुरि डिस्ट्रिक्टआव si kami ya क'क्राझार मा गामिमोन नोंसिना Sandorpara सान्दरपारानि दा नोंथांमोना सोरबाफोर सिनायोबा खोन्थाहरबानो जाबाय आरो ना ayo कन्टेक्ट नाम्बारफोरखौ mana buhorkan mana buhorkan mana buhorkan ए नों आन्दायनायखौ आं खिथाहराबा लोगोफोरनो बोरै सिनायनांगौ जाखो बोरै सिनायनांगौ नोंखौ दे गामिया खिथा गामिया सान्दरपारा डिस्ट्रिक्टआ क'क्राझार डिस्ट्रिक्ट aglau Golparaman da Kokrajar jabai Tunggu situ semua Tunggu situ semua tahun टाउना दतमानो ओमफ्राय दा क'क्राझार जाबायनो distrik ada Kokrajar jabai होमबा गोदो मा गसाइगावमोन डिस्ट्रिक्टआ Gosaigaw West Bengal ni sejayo West Bengal नोंसिना टाउना माबायानोखाब्रा दतमायानोखा दे गुड नाइट बाय बाय होनलाय बाय बाय होनलाय बाय बाय होनब्रा बाय बाय होन bye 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 I love you होनलाय bye bye I love you होनलाय I love you I love you love you I kiss you होनलाय Mabrek I kiss you होनलाय I kiss you गुड नाइट होनलाय good night